हेलौ एभ्रिवान माबोरै दं लोगोफोर आसा खालामबाय बयबो मोजाङैनो दङ जानांगौ आङो नैबे समावहाय समायाब्लाबो फिन खेबसे आंनि चेनेलावहाय भिडिअस आं लानानै फैफिनबावनाय जालायबाय थ' जायफोरा इन्टारेस्ट मोनो निस्सय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि भिडिअखौ स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन आरोना थ' बिदिब्ला जागायलांदिनि नोंथांमोना मिथिखाबाय भिडिअआ मानि सायावहाय जागोन इन्ट्र' क्लिप्सआव नुनो मोनखादों थ' सावरायगोन इन्ट्र' क्लिप्स जितु आं होखादों थ' बिनि सायावनो सावरायगोन आरोना लोगोफोर आङो दा एसे जिरायनानै दङ माने एसे रेस्ट आरोना थ' एसे रेस्ट लादों आरो दिनैहाय बेबायदि डिउटिफोरबो गैया थ' सानडे थ' एसे रेस्ट मोनदों आरो दा आङो बे हिसाबै दिनै एसे भिडिअ लाबोनो सानदों थ' बेखायनो सम मोननायलाय थ' आङो भिडिअखौ लानानै फैनाय जालायबाय आरोना थ' जायफोरा इन्टारेस्ट मोनो नायलांदो बिदिब्ला जोङो मेन टपिकआव थांदिनि जोङो बयबो मिथिनो मोनखानाय जिथुनाखि क्लिप्स बा इन्ट्र'आव जोङो नुनो मोन्दों बेबायदिनो जोङो मोसानायफोर नुनो मोन्दों ना थ' बेबायदि मोसानायाथ' आरो फैखासिगोन मोसानायनि बोथोर फैबाय जिथियाना थ' जोङो बयबो मिथिनो मोनखादों बेबायदिनो फागुन दानबो फैनोसै आरो गोरान बाराबो बेबायदिनो बारनोसै बे साननैसोआवहाय आरो बेबायदिनो जोङो बेजों लोगोसे इलेक्सननि जोंहा बाराबो गुदुं गुसु बारखासिगोन दा जोङो नुनो मोन्दों खायफाया बेबायदिनो ना पावार गोनां पार्टियावहाय जइन जागासिनो दङ आरो बेबायदिनो खायफाया पावार गैयै पार्टियावबो जइन जागासिनो थ' जोंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया बयबो गावनि गोसो बायदियै जोङो जइन जानो हायोना बांसिनै पावार थानायाव जइन जायोब्लाथ' आरो खामानिया बांसिन जायोना पावार गैयैयाव थायोब्लाथ' जेबो लाब जानाय नङा बा बेनिफिट जानाय नङा थ' बेखायनो जोङो बयबो पावार थानायखौ नागिरो पार्टिया जियानो जाया मानोना जोंनो बयनोबो नांगौ आरो नांगौ थ' जियानो हक जोङो दा मोसानायफोरखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ मोसानाया मोसाबाय थासिगोन बोथोर फैबाय जेथियाना मोसाखानांगोन थ' बेबायदिनो बरायगासिनो जाय जेरावखि हाबा मानो ना थ' जोंहा बुंनांगौ जेबो गैया दा जियानो हक आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै पलिटिक्सनि सायावहाय बांद्राय बुंनोबो मोजां नाङा आरोना थ' रोङाबो आरो बांद्राय मिथियाबो आरो दा जियानो हक भिडिअसफोर नुनो मोनबाय थादों जोंनो समा खिन्थागोन बेबायदिनो जोंहा इलेक्सन मोनफैजासे जोङो बेबायदिनो जेब्लासिम माने भटनि दिना सफैया तारिखआ थ' अब्लासिम जोङो नुबाय थानो मोनसिगोन आरोना सोर माबेथिं जइन जायो सोर माबेथिं हाबो सोर माबेथिं ओंखारनानै बबेनिफ्राय बबेयाव हाबो ना जोंनो बेखौहाय समा खिन्थालांबाय थासिगोन ससियेल मिडियानि जुग दा जियानो हक जेननाय देरहानाया थाखागोन जेरावबो ना जोंनो खालि जौगानायखौल'सो नांगौ जि पार्टियानो जाया मानो जोङो सोरनिबा पार्टिखौ थांखिनानै बुंनो हाया जोंनो जौगानायखौ नांगौ जौगानाया फैथों सान्थिया फैथों जोंनो बेखौ नांगौ आरोना दा जियानो हक लोगोफोर बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि गुबुन मोनसे आपडेट्सआ बेनो बयबो मिथिखानाय थ' आङो फिन खेब PM किसाननि सायावहाय फंनैसो आङो बुंलांनो सानदों जायफोरा ना थ' दासिमबो EKYC खौ मारियाखै बा खालामाखै ना EKYC खौ खालामनानै लादो फैसायाथ' माने 24 फेब्रुवारियावनो एकाउन्टावहाय क्रेडिट जागोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों थ' गोबांथार निउसफोर ओंखारगासिनो थ' जोङो नेनानै थानोसै जोङो मोनखासिगोन मोननायनि सिगां जोङो मावनो गोनां खामानिखौ मावनानै लादो अब्लानो जोङो फैसाखौहाय बा रांखौ जोङो मोननो हागोन आरोना नङाब्ला जोङो EKYC खालामाबा मोनसे मिस्टेकनि थाखायनो जोङो फैसाखौ मोननो हानाय नङा थ' मिस्टेकखौ खालामनांला थाबैनो EKYC खालामनानै लादो जायफोरा मोनबाय थाखायो बा मोनैफोराबो ना थ' खालामनानै लायोब्लानो मोनैनि खुनु टेनसन गैया FTO प्रसिडा इएस जायोबानो जोङो फैसाखौ मोनखाबाय आरोना थ' रायजोफोर आङो बांद्राय गोलाव खालामला बेसेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनगोन गोजोन्थों बाय PM কিষাণ আঁচনিৰ লাখ লাখ কৃষকৰ বাবে মুহূৰ্তত আহি পৰিছে জৰুৰী খবৰ এটা ভুলৰ বাবে আপুনি নাপাব পাৰে 19 নং কিস্তিৰ ধন বাধ্যতামূলক কৰা হৈছে EKYC নকৰা সকল বঞ্চিত হ'ব পাৰে ধন লাভৰ পৰা এই মুহূৰ্তৰ এই গুৰুত্বপূৰ্ণ খবৰ জনা